दिनै जों खोनाबाय हाग्रामा महिलारि बिपिएफनिफ्राय माने बेखौ बादा होनोसो दिल्लीयाव थांदोंमोन। अरुणोदयाव जाय गोरिब गुन्द्राफोरनि मुङा थालांदों बेखौ लानानै जोङो थाबैनो खौरांनि गेजेरजोंहाय बर'नि एमपि मांग्रां जयन्त बसुमतारी सार बिपिएफ दोलोआ जिथु दा सोरखाराव दङ थिग बिथांमोननि खामानिफोरखौ लानानै जिथु सोरखार सालायनायखौ लानानै गोबां खोथाफोरखौ लानानै बिथाङाहाय दिनै खौरांनि गेजेरजोंहाय लोगोसे 125 एमेन्डमेन्ट बिल जिथु हेंथा होनाय बिटिसिनि चिफ मांगोना हाग्रामा महिलारि सारखौ लानानै भिडिअखौ नायोब्ला नोंथांमोना मिथिगोन भिडिअखौ नायनानै लाग्रो बेजोंनो लोगोसे मांगोना प्रमद बर' सार जिथु अरुणोदय आरो लोगोसे बिपिएफ दोलोखौ लानानै खायसे खोथाफोरखौ लानानै भिडिअखौ नायोब्ला नोंथांमोना मिथिगोन। जायनि देहाया नोरजिया बेबायदि माखासे क्राइटेरिया दङमोन नाथाय आथिखालाव गरिब न'खरनोबो अरुणोदय होनायनि जिहेतु बिथांखि लादों दा बेवहाय नैबे 3.0 अरुणोदयाव जाय गोरिब गुन्द्राफोरनि मुङा थालांदों बेखौ लानानै जोङो थाबैनो बड'लेण्डनि गासैबो जिल्लानि डिसिफोरजों जोङो सावरायगोन जाहाथे गोरिब गुन्द्राफ्रा रावनिबो मुङा दानजाया नांगौबा बेनि थाखाय जोङो धरना होनांगौबा होगोन जि खालामनांगौ खालामगोन नाथाय साफ्रोमबो गोरिब गुन्द्राया जाहाथे अरुणोदयखौ मोनफिनो बिनि थाखाय जोङो डिसिखौ लोगो हमनानै सावरायगोन थाबैनो। बिनि अनगायै माखासे सेन्ट्रेल स्किम दंबावो गोबां सेन्ट्रेल स्किम आबादारिनि थाखाय दङ जोंहा हाजिरा मुजिरा मावना जाग्रानि थाखाय दङ देहा फाहामनांगौनि थाखाय दङ फरायसाफोरनि थाखाय दङ स्कलारशिप मोननांगौ दङ दै लोंनायनि थाखाय दङ बिजनेस मावनायनि थाखाय दङ बेफार फालांगि खालामनाय दखान होनायनि थाखाय दङ बे गासैबो स्किमफोरा जोंनि गंबा जिल्लायाव जादोंना जायाखै बेखौ आं बावैसो दिल्लीनिफ्राय फैखांनानै जोंनि डिसिफोरनो आङो लाइजाम लिरदों जे मास मोनसेनि गेजेराव जे बे गासैबो सेन्ट्रेल स्किमा जोंनि रायजो राजाफ्रा मोनदोंना मोनाखै बेनि रिपर्ट नांगौ होननानै लिरदों आरो रिपर्टखौ मोनखांनायनि उनाव साफ्रोमबो डिसिखौ रायलायनानै 100% जाहाथे बे स्किमफ्रा इमप्लिमेन्ट जायो बिनि थाखाय जोङो खामानि मावगोन। दा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन अलरेडि जोंनि माखासे बिबानगिरिफ्रा बयबो बुजिखागौ आरो बुंखादों जे ইউপিপিএল हान्जानि थांखिया मा আপোনালোকে সকলো জানে যে ইউপিপিএল উদ্দেশ্যটো কি আছিল 17 বছৰ বিপিএফে ৰাইজক ন্যায় দিব পৰা নাই শান্তি দিব পৰা নাই নিৰাপত্তা দিব পৰা নাই আৰু গৰীব মানুহবিলাকক যি আঁচনি আহে আঁচনিবিলাক দিব পৰা নাই ही कारणे यूपीपीएलक राइजे आनिছিলে আৰু আমি 5টা বছৰত राइजक न्याय दियार कारणे भूमिर अधिकार दियार कारणे शांति प्रतिष्ठा करार कारणे सबको निरापत्ता दियार कारणे छात्र छात्रीर कारणे ভাল परिवेश गढ़ार कारणे शिक्षक नियुक्ति दियार कारणे विभिन्न काम बिलाक करार कारणे जोआ 5টা বছৰত यूपीपीएले काम কৰিছে আৰু সেই কাম কৰিছে কাৰণে আজি আপোনালোকে দেখিবলৈ পাইছে যে ইউপিপিএল আৰু বিপিএফৰ মাজত বহুত ডাঙৰ এটা পাৰ্থক্য আছে আৰু সেই পাৰ্থক্যটো আজি ৰাইজে বুজি পাইছে যে ইউপিপিএল ৰাইজৰ কাৰণে কাম কৰে বিপিএফে নিজৰ কাৰণে কাম কৰে পইচাৰ কাৰণে কাম কৰে তেখেতসকলে নিজৰ পকেটৰ কাৰণে কাম কৰে আৰু নিজৰ পৰিয়াল কেন্দ্ৰিক ৰাজনীতি কৰে এই কথাবিলাক আজি সবে দেখিবলৈ পাইছে। আর এই কারণে আমার সরকার যোৱাৰ পিছত সকলো রাইজে যেতিয়াই লগ পাই তেতিয়াই কৈছে যে ইউপিপিএল থাকিলেহে ভাল হল হয়। আমি প্রায় 2700 কিলোমিটার রাস্তা বনাইছিলো প্রায় আমি 2200 স্কুল ঠিক করে দিছিলো দলং বনাইছো এই উত্তর অঞ্চলত বহুত দলং হয়েছে আসাম মালার রাস্তা হয়েছে বিভিন্ন কাম বিলাক আমি এই সময়ত আরম্ভ করেছিলো যেটো বিপিএফে ভাবিব পারা নাছিলে। আমি প্রায় 27000 লড়া ছোৱালীক দুখীয়া লড়া ছোৱালীক 5000 কৰি টকা দিছিলো 27000 গৰীব মহিলা বিলাকক 5000 কৰি টকা দিছো 12000 সেলফ হেল্প গ্ৰুপক আমি 25000 কৰি টকা দিছিলো। আজি বিভিন্ন অফিস বিলাক বনাই দিছো 40টা সমষ্টিত 40টা অডিটৰিয়াম বনাইছো স্টেডিয়াম বনাইছো বিভিন্ন কাম বিলাক আমি আৰম্ভ কৰিছিলো। তো এই কারণে আজি 26টা জনগোষ্ঠী ইয়াত বসবাস কৰা এই 26টা জনগোষ্ঠীৰ সমস্যা আমি একেলগে সমাধান কৰাৰ কাৰণে মাথা মাৰিছিলো একেলগে কাম কৰিছিলো। আমি অকল বড়োৰ কাৰণে নহয় মাইনৰিটিৰ কাৰণে গোৰ্খাৰ কাৰণে दिनै फैनायनि बाथ्रा जायनि गेजेरजों जोंनि नैबे बिटिआर ओनसोलाव
मोनसे गोहो मोनगोन डिपार्टमेन्टआ बारायगोन डाइरेक्ट फाइनान्स फैगोन 60टा समष्टि जागोन दिनै जों खोनाबाय हाग्रामा महिलारि बिपिएफनिफ्राय माने बेखौ बादा होनोसो दिल्लीयाव थांदोंमोन सानजानि बारायनाय अंशखौ दाननानै हरफिननांसिगौनो दाननानै लांफिननांसिगौनो बे खोथाखौबो दिनै बुंनायसो जों नुबाय बा खोनाबाय जों मिथिबाय बे जोबोद साननो गोनां बाथ्रा बियो थांनाय गहपुर ओनसोलाव नोङो 535 जन फरायसा आफादनि सोमावसारनायाव थैदोंमोन एनडिएफबिनि सोमावसारनायाव थैबाय गुबुन गुबुन सोमावसारनायाव थैबाय बे मुंख्लंफोरनि बेसेनखौ जिउ बावनायखौ माजों मा खालामनो नागिरदों बे मोनसे साननो गोनां बाथ्रा बे गासैबो बाथ्राखौ लानानै दिनै जोङो सांग्राङै इउपिपिएलआ नोजोर होबाय थादों दा बिपिएफ सरकार हाग्रामा महिलारि दैदेननाय सरकारा 10 मास जाबाय बे 10 मासाव जिफोर जाथायफोर दिनै जों हिसाब खालामनाय मोनदों फ्राय 25टासो मोनसे क्राइम बे 10 मासनि गेजेराव जाबाय जेराव इउपिपिएल सरकार प्रमद बर' दैदेननाय सरकारनि दिनाव मोनसेबो बेबायदि क्राइम जायाखैमोन मार्डार केसानो दिनैहाय जोंनि ओनसोलाव माने 10-12टासो जाबाय रेप केस जाबाय आरो बेबायदि गोबां हारियारि मोनसे जेंना थांनाय समफ्राव नुजाबाय बेखौ लानानै दिनै रायजो राजाफोर साधारन मानसिफ्राबो दिनै सिन्था जादों जोङो जोंनि सरकारनि दिनाव इन्टारनेटखौ बोरैहाय जोङो मोनहोनो हायो दिनैनि तारिखाव साइन्स एन्ड टेक्न'लजिनि गेजेरजों आरो इन्टारनेटनि गेजेरजों अनलाइननि गेजेरजों दिनैहाय कचिं जायो दिनैहाय नोङो बायदिसिना हाबाफारि जों मावनो हायो दैनन्दिन लाइफआव दा बेयाव नोङो इन्टारनेट कानेक्सन होनांगौआ बे बिपिएफ सरकारनि दिनाव दिनै खननै माने इन्टारनेट मोनसे बन्द जागलायनाय मोनसे थासारि जाबाय दा आरो बेजों लोगोसेनो दिनै 10 मासाव जुदि 25टा मोनसे क्राइम जाबायब्ला बिटिआर ओनसोलाव फैबाय थानाय समाव आरोबाव माबायदि जानो हागौ बेखौ लानानै दिनै रायजो राजाफ्रा जोबोद सिन्था खालामदों बेनिखायनो जों इउपिपिएल दोलोआ जोंनि मददगिरिफोर जोंनि दोलोनि बिबानगिरिफोर साधारन जोंनि भटार्सफोर बेखौ लानानै जोङो सिन्था खालामदों आरो बेबायदिनो जोङो मेल खुंदों जे बे मोननै बिसायख'थियाव जों इउपिपिएल हिसाबै जोङो 6 लाखनि गोजौआव जोङो भट मोनदों बिपिएफआ 1.5 लाखसो बारा फ्लाइं माखासे भट बेखौ मिसा मोनसे प्रतिश्रुति जे मोनबा प्रतिश्रुति हा होगोननो फरायसाफोरनो फैसा होगोननो बेबायदि बुंनानै हयथ' मिसा खोथा बुंनानै मानसिफोरखौ मोनसे खालायदोंमोन खिन्थु दिनै नुबाय बे 10 मासाव बिगासे हा होनो हायाखै जोङो साख्रिखौ नोङो फैसा लायालासिनो होदोंमोन इउपिपिएल दोलोनि समाव पन्चायत सेक्रेटारि आरो फरेस्ट गार्डफोरखौ जेरै साख्रि होदोंमोन फैसा लायाजासे दिनै बेथन होनायनि मुङाव दिनै 80,000 गाहाम लानाय जे बाथ्रा जों खोनादों दा बियो रायजो राजाफोरखौ गिखांहोदों बै न'खरखौ गिखांहोदों जाय न'खरा गोरिबमोन गोरिबनिफ्राय गोरिब न'खरखौ नायनानै बिनि गोरों सुबुंफोरखौ नायनानै साख्रि सोनाय जादोंमोन दिनै बिसोरो बेथन मोननांगौनि मुङाव 80,000 गाहाम फैसा होनांनाय 70,000 गाहाम फैसा होनांनाय बियो रायजो राजाफोरखौ गिखांनाय मोनहोदों आरो गोदानै जोङो फोरोंगिरि थिसननायनि 4 ग्रेड साख्रि होनायनि थाखाय जेबो प्रसेस खालामनानै गारबोदोंमन दा बेयाव हयथ' फैसानि अंक खालामबाय थादों खोमा बेयो मोनसे गिखांहोदों आरोबाव नुबाय जोङो चिरां जिल्लायाव दिनै डाटाया बुंदों 60टा माने एलपि स्कुला गुदि फरायसालिया दा सिंगल टिचार जाबायनो इउपिपिएल सरकारनि दिनाव एटलिस्ट सानै फोरोंगिरिया जाहाथे बे मोनफा मोनफा स्कुलाव थायो बिनि थाखाय राहा लानाय जाबाय दा मा जाबाय 99नि एपइन्टमेन्टमोन बाक्सायाव बेखौ सरकारा लिगेलाइज खालामनानै एपइन्टमेन्ट होबाय चिराङाव क'क्राझाराव बिथांमोना दंफैयोमोन बिथांमोना माने डाबल टिचार हिसाबै डुवेल टिचार हिसाबै बिथांमोना खामानि मावदोंमोन दा नाथाय सरकारा बे बाथ्राखौ हयथ' गोसो खालाम माने नोजोर खालामाखिसै जे फरायसाफ्रा माबा मोनसे खहा जानो हागौ नामा बेखौ सानालासिनो आङो फोरोंगिरिनि एगेन्स्टआव आं बुङाखै खिन्थु थासारिखौ आं बुंनो नागिरदों दा जों नुदों जे थाखा फैसाखौसो हिसाब खालामनानै दिनैहाय मा जाबाय फोरोंगिरिफ्रा नोङो आसामाव मोनसे आयेन दङ आरो आसामनि आयेनजोंनो जोंनि बिटिसिआबो सोलिफायो जिहेतु आसामनि सिङावनो थानायखाय बे आयेना मा बुंदों सोलोंथाइ आयेना जे सासे फोरोंगिरिया डिस्ट्रिक्ट ट्रान्सफार जानांगौबा हौवा मानसिया नोङो 10 बोसोर मावथारनांगौ आरो आइजो मानसिया 7 बोसोर मावनांगौ नाथाय 7 बोसोर जायाखै बोसोरनै बोसोरथाम जानायावनो दिनै ट्रेन्सफारा लांदों आरो लांदों दा जोंहा सन्देह जादों जे सिङाव नोङो थाखा फैसानि मोनसे लेनदेन निस्सय जादों नाबा बे आयेनखौ नों मानो गाखोमोन आरो पर्टेलाव नोङो बेखौ आपल'ड होनांगौमोन पर्टेलाव जेबो इनफरमेसनानो गैया पर्टेलाव बेखौनो आपल'ड होनाय जायाखै बेयो नोङो माने सिंजों
उननि दरजों सिं टेबुलनि सिंजों हयथ' माबा मोनसे लेनदेन जादों बेबायदि ट्रेन्सफार लांदों दा बिदिबा जोंनि सोलोंथाइ अबस्थाया मा जागोन थासारिया गुबुंले जाबाय दिनै जौ जुवानि आड्डा बिराद मोनसे जादों बे जिनिसा गाज्रि खालामदों मेलाखौ नाङा फाङा होदों बे जिनिसा गाज्रि खालामदों दा बियो दिनै समाजखौ गुबुंले खालामो जों दिनै सुपार 50 होदोंमोन जायनि गेजेरजों 100 जनसो फरायसाफ्रा मेडिकेलाव फरायनो मोन्दों गाबोन बोसोरनि उनाव बिथांमोना डक्टर ओंखारबोगोन UPSC आव दिनैहाय APSC होनानै गोबां 40 जन 60 जनसो सुबुंफोरा गोरों लाइमोनफोरा दिनै माने SCS आव बिथांमोना गावखौ क्रेक खालामनो हादों क्लियार खालामनो हादों दिनै गैया जादों जों नुदों फैसा राननाय न'खर थांनानै बे जायफ्रा नाखि डक्टर फरायनो लादों जायफ्रा इन्जिनियार फरायनो लादों बे फैसाखौ दिनैहाय बबेनिफ्राय होदों गोसोम थाखा ना गुफुर थाखा बियो बेखौ दिनै जोङो नोजोर होदों रायजोफ्रा गुफुर थाखाबा नोङो चेकआव होनांगौ केस माला होफेरखो बहानिफ्राय फैदों बे फैसाया बेफोर साननो गोनां बाथ्रा दा जोंहा मा खालामदोंमोन जे सासे गोरिबनिफ्राय गोरिब न'खरनि फरायसायाबो गोरों लाइमोनाबो जाहाथे नोङो डक्टर ओंखारनो हायो इन्जिनियार ओंखारनो हायो SCS IAS अफिसार IPS अफिसार ओंखारनो हायो बिनि थाखाय जोङो बै लेभेलसिम सौहैनो जेफोर मदद होदोंमोन दिनै बेखौ गैया खालामबाय माइनाव सोरां बिथांखि अनसाय बिथांखि गियान सोरां बिथांखि फरायसाफोरनो होनाय बेफोर गासिबो आसनिफ्रा दिनै गैया जाबाय दा बेजों समाजखौ फोजौनो नागिरनानै फाहायनो नागिरदों बे साननो गोनां बाथ्रा आरो बेखौ लानानै निस्सय जोङो बे दाननि जोबथा नङाबा फैगौ दाननि गिबि सप्तायाव जोङो धरना हाबाफारि लानो नागिरदों जायजों जोङो रायजो राजाफोरखौ जोंनि UPPLAदि बे बाथ्राफोरखौ जों सहायनो हाया रायजो राजाफोरनि गांनाय उखैनाय जेंनाजों जे जों UPPLA दङ गोजोन सान्थिया दिनै माने भंग जाबाय असान्थिया दिनै फैनो लाबाय सान्थिखौ बोरै गायसननो हायो सान्थि गायसननायाव दिनै सरकारा जे फेलार जाबाय बे बाथ्राखौबो दिनै जोङो रायजो राजाफोरखौ लानानैनो जों खालामनो सानदों जों जेब्लाबो सांग्रां हिसाबै सांग्रांथिखौ जों लाबोगोन रायजो राजानि गेजेराव बे खामानिखौ जों लांबाय थागोन बे मोनसे सिरियास मेटार बियो आं दहाय एसे सिगाङाव बुंनाया जे नोङो डुवेल टिचार दंमोन बिनिनो सासेखौ नोङो ट्रेन्सफार लांहोबाय सिंगेल जाबाय बे सिंगेल टिचारानो नोङो आरोबाव सेन्सासनि डिउटियाव गोग्लैबाय सेन्सासा दिनैनि जोबनाय बाथ्रा नङा बियो गोलाव सम हयथ' जागोन दा बेयाव जोंनि इयुन जोलै फरायसाफ्रा मोनसे एफेक्ट जागोन सोलोंथायाव आरो बे जोंनियाव मोनसे सेटबेक लाबोनो हागौ बे कुवालिटिनि बाथ्रा बुंदों चिरां जिल्ला हिसाबै जोंहा थांनाय बोसोरनिया टप मोनसे रिजाल्ट खालामबाय देग्लाय बे बिराद डाउनाव थांबाय खालमासिया हयथ' डाउनाव थांबावगोन बियो दा बेफोर मोनसे सिरियास मेटार बे सिरियास कनसार्न बेखौ जोङो नोजोर होनांगौ थाबाय नाथाय सारा भारत नाङैनो बियो निस्सय देश नाङैनो मोनसे सावरायनायनि मोनसे मेटार मानोना मोनफ्रोमबो खामानियाव टिचारफोरखौ एंगेज खालामनाय जायो जेराव जोंनि इयुन जोलै दानांगौआ मोनसे हेम्पार फैयो कुवालिटि एजुकेसन होनांगौआ जों हास्लाबा बा होनो हाया ओंखायनो आंनिबो मोनसे एपिल खालामगोन भारत सरकारनिसिमनो जे बे टिचारफोरखौ बेफोरबायदि खामानियाव बाहायनाय बे बाहायनायखौ जोङो एसे सानफिननांगौ दं निस्सय आरो बे बाथ्राखौ लानानै निस्सय फैगौ डिसेम्बर दानाव जितु विन्टार सेसन जागोन बे विन्टार सेसनाव बेयाव मोनसे सोंथि निस्सय लाबोनाय जागोन सावरायनाय जागोन बेयाव गोबां डिभाइस दङ कुइसनबो खालामनो हायो रिटेन एन्सारबो दिनो हायो मोनसेया जाहैबाय 0 आवार मोनसे प्रभिजन दङ आरो मोनसेया जाहैबाय स्पेशेल मेनसन होननाय दङ 377 होननाय बे रुलाव दङ दा बिनि गेजेरजों बे इस्युसफोरखौ जों थिखांनो हायो बबे डिभाइसआव जायो बेखौ निस्सय थिखांनाय जागोन आरो बिनि मोनसे समाधान निस्सय फैथारगोन आं बे समाधाननि आङो पक्षपाती भिडिअखौ नोंथांमोना जुदि जोबजासिम नायदों अब्ला मोनथिदोंआनो जानांगौ बिथाङाहाय मा फोरमायलांखो जितु कारेन्टलि BPF दोलोआहाय जितु BTC-खौ सालायगासिनो जे बिथांमोनाहाय सोरखाराव दङ बै थासारिफोरखौ नायनानै बिथाङा गोबां खोथाखौ लानानै खोथा बुंलांबाय आरो फोरमायलांबाय लोगोसेनो जितु BPF-नि खामानि जितु फरायसाफोरनोहाय जितु रां अनसुंथाइ होनाय जितु हेफाजाब होनाय थिग बेफोरखौबो लानानै बिथाङा गोबां खोथा गोसोम गुफुरनि खायसे खोथाखौबो लानानै बिथाङा मेनसन खालामदों नोंथांमोना मा बुंनो सानो कमेन्टआव बुंहरनो हागोन मानि थाखाय गोसोम गुफुर लाबोलायनाय जालायखो आरो भिडिअखौ नायदोंब्ला निस्सय नोंथांमोना मिथिदों लोगोसेनो 125 एमेन्डमेन्ट बिल दिल्लीयाव थांनानै
बिटिसिनि चिफ मंगना हाग्रामा महिला रेसाराहाय जिथु हेंथा हैनाय खायसे खोथाबो बिथाङा बेरखांहोदों नैबे खौरांनि गेजेरजोंहाय कमेन्टआव बुंहरनो हागोन जिथु बिथांनि खोथा बुंनाय जिथु खोथा फोरमायलांनाय बेसेबां सैथो आरो बेसेबां गनायजाथाव भिडिअखौ नायदोंब्ला निस्सय नोंथांमोना मिथिदों फारसेथिं प्रमद बर' सार मा फोरमायलांखो BPF लोगोसे UPPL थांनाय 5 बोसोराव मा खामानि मावखो लोगोसे BPFनि जिथु दा कारेन्टलि बिथांमोना सोरखार सालायबाय दं थिग बेखौ लानानै गोबां खोथाखौ लानानै बिथाङा बुंलांदों आरो फोरमायलांदों भिडिअखौ नायदोंब्ला नोंथांमोना नुदों कमेन्टआव फोरमायहरनो हागोन नोंथांमोना मा बुंनो सानो जे बिथांमोना खोथा फोरमायलांबाय आरो बुंलांबाय